खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 29 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 12 आघोन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो मावथाया खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनायाव मदद होगोन। साख्रि आरो फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। नखरारि सोमोन्दोआ गोदै आरो हेफाजाब होलायबाय थागोन। सावस्रिया नर्मेल जागोन आरो रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा जागोन। गोदान सोमोन्दो आरो मावथांखिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम। बेनि अनगायैबो गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो गोजाम मावथांखियाव जाफुंसार जानायनि जाथावना थायो। साननानै रां थिसन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मिथुन राशि। धैर्य आरो गियानजों दिनै नांज्लायनायनिफ्राय बारग'नो हायो। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै रां थिसन। मोनसे गोजाम मावथांखिया जाफुंनायनि जाथावना दं। लोगोफोरा मदद खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां। नखरनि सम हगारनाया गोजोनथाव जागोन। दिनै जायखिजाया गोदान खामानि एबा सोलोंनायनि खाबुखौ नोजोर हो, मानोना बेयो इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथाङा फोनांजाब आरो नेटवर्किंआव जाफुंसार जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। दिनै रांखान्थियारि खाबुफोरा मोजां जागोन। नखर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। मोनसे सोरजिलु मावथांखियाव खामानि मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ आरो गावजों गाव फोथायनाय मोननैयाबो बांगोन। नोंथांनि साननायखौ रोखायै फोरमायनायनि सम जाबाय। दिनै नोंथाङा गोदान सोमोन्दो आरो बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। कर्क राशि। गोसोआरि बुजिलायनाय आरो धैर्य लाखिनाया दिनै गोनांथार जागोन। नखरनि बाथ्राफोराव समानथि लाखि। सावस्रिनि फारसे गोसो हो। रेजें ब्याम आरो नांगौ रोखोम आदार जानाया मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। गोसोआरि गोजोन लाखिनाय आरो गोनांथि गैयै नारसिनथायनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान मोजां मोननाय एबा सोरजिलु खामानि जागायनायनि बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर निला गाब। सिंह राशि। सोरजिलु गोहो आरो दैदेननायनि रोंग'थिया दिनै बांगोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। रमान्टिक सोमोन्दोआ गोदै जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। थोजासे जिरायनायनि गोनांथि दं। गोदान बिथांखि आरो सोमोन्दोफोराव जाफुंसार जानो हायो। नोंथाङा नोंथांनि दैदेननाय रोंग'थिनि गेजेरजों नोंथांनि हानजा एबा नखरनिफ्राय हेफाजाब आरो मदद मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो रंजानाय समाव सम हगारनाया बेसेनगोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया मुलाम्फा लाबोगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया नर्मेल जागोन। गोसोआरि गोजोननाया गोनां। सोलोंथाइ आरो प्रजेक्टफोराव जाफुंसारनायनि नेरसोनफोरखौ दिन्थिनाय जादों।
गोजाम दावराव दावसिफोरखौ सुस्रांनो हायो। गोदान सोमोन्दो आरो बिथांखिफोरा मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजाङै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब आरो गुफुर गाब। तुला राशि। समानथाय आरो गियानजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। आरिमुजों सोमोन्दो गोनां खामानिया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरा मदद खालामगोन। बाहागोदारि आरो गोदान सोमोन्दोफोरा जाफुंसार जागोन। नखरनि सुबुंफोर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोसोआरि रोखाथिजों थिरांथा लानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। नोंथाङा सोलो आरो बुद्धिनिफ्राय मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। सावस्रि मोजां जागोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नखर आरो लोगोफोरा हेफाजाब होगोन। दिनै रां थिसननाय आरो इयुननि सानथांखिनि सायाव गोसो होनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम दाहार एबा आद्रा थालांनाय खामानिफोरा दिनै आबुं जानो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो मुलाम्फानि खाबु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोसोम गाब। धनु राशि। खाफालआ नोंथांनि फारसे दं। दावबायनाया मुलाम्फा जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नखर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सोलोंथाइ आनजादफोराव जाफुंसार जानो हायो। गोदान रांखान्थियारि आरो समाजारि मावफारिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ गोजौ थागोन आरो नोंथाङा जायखिजाया जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोदान लोगोफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। मकर राशि। आब्रुथि आरो खस्थ' खालामनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि साख्रि आरो प्रफेशनेल फोथाराव मान-सन्माना बांगोन। राङारि थिरांथाफोरखौ मोजाङै सानना नाय। नखरनि हेफाजाब थागोन। गोजाम बिथांखिफोरा आबुं जानायनि जाथावना दं। सावस्रि आरो गोसोआरि गोजोनखौ लाखि। रां थिसननाय आरो गोदान खाबुफोरनि फारसे गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा आरो क्रिम गाब। कुम्भ राशि। सोरजिलु सानस्रि आरो हेफाजाबारि नोजोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोदान मावथांखि आरो रां थिसननायनि सायाव गोसो हो। सावस्रि आरो समाजारि सोमोन्दोआ मोजां जागोन। गोसोआरि गोजोननाया गोनांथार। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरखौ मावफुंगोन। गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ सुस्रांनो हायो। समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गुफुर गाब। मीन राशि। सानबोलावरि आरो मोनदांथिया दिनै बांगोन। आरिमु आरो सोरजिलु हाबाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि खाबुफोरा मोजां जागोन। नखरारि सोमोन्दोआ गोरोबलायनाय जागोन। सिमां आरो थांखिफोरनि सायाव गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया जर'खायै हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब आरो फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।